Hello लोगोफोर दिनैनि ब्लगा आलादा हैप्पी क्रिसमास बयनिबो सिगां आरो खनसेबाव खनसे गोदान बोसोरनि हैप्पी निउ इयार ना एडभान्स तो लोगोफोर दिनैहाय बिराद गोबाव जाबाय गामियाव थांनियाखै दिनै थांनि ओमफ्राय फेमिलि बिबो लोगोसे फेमिलि वहा इन्टारेस्ट जागोन जानायफोराथ' आरो बर'दिननि क्रिसमासनि ना गासैनिसिमबो जानाय एसे मजबुत जागोन एसे गोगोम जागोन तो बिदिब्ला जोङो नायलांबाव थानोसै सोर सोर रेडि जानानै दं एसे नायनि दे बा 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 वाव वाव अरेबो ब्लगार सासे खालामबाय सोर सोर रेडि जानानै दं क्रिसमास मेरि क्रिसमास लोगोफोर मेरि क्रिसमास मा मा मोनजाखो नोंथांमोनजों बयजोंबो थानानैहाय बोर होथोंसै नोंथांमोनखौहाय नोंथांमोननि साननाय हनाया गासैबो जाफुंजोबथोंसै वन सेकेन्ड हैप्पी मेरि क्रिसमास लोगोफोर मेरि क्रिसमास ओमफ्राय मामि मेरि क्रिसमास मामिया बारा दिन जायाखै फैनाया हस्टेलनिफ्राय हस्टेलनिफ्राय फैनो बारा गोबाव जायाखै ने मामिने बेयाव थांसिगोन दाखालि आं शर्ट रिल हगारदोंमोन ना ओमफ्राय शर्ट रिल हगारनायाव इन्स्टायाव आरोखि ना आंनि इन्स्टाग्रामावहाय मोनसे फिसानो हगारदोंमोन आंनि बिसि आरो आंनि गथ' बेखौ लानानै कयेकटाया गाज्रि लेंगुवेज लिरनानै हरदों तो बिथांमोनाबो आंबायदि बै सुबुङाबो गथ' दङ जानांगौ तो बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेजखौ दा लिर आंनाव लिरबाय गुबुनखौ दा लिर ना गथ'खौ लानानै गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोब बेफोरबायदि कमेन्टखौ दाहो मानो होननानै बुङोब्ला गावनि फिसा असेखौ बेफोरबायदि खालामनो समाया बियो जुनादनि आखुआव गोग्लैयो तो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो फिसायै सुंद'योब्लाबो आं मालाबा लाबोनो सानदोंमोन बेफोरबायदि बे इन्स्टाग्रामावहाय जाखिनि मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना बिनि थाखाय आरोखि तो लोगोफोर आं लामायाथ' बे अबस्थायानोसै खैला मैला थांनिसै नङा होमबा तो बिदिब्ला जों थांबाय थानिसै खैला मैला स्टार्ट दा थांनिसै माखासेया बायबायल' मारिलांबावबाय जोंनिया दा बोराय बुरै एक्सुवेलि बेखौ दानो खोन्थाथ'वा आङो जोंनिया नै फिटिंआ बावहाय जागासिनो दङ गारिजों सफैबाय खैला मैला ओमफ्राय नै ओरै केन्द्रेट नों मा मा मोनजाखो बर'दिननि देलाय फैलाय इसोर हाथायखौ नायनि बोरै हाथायखौ नायनि लाजिनानै खारजोब्बाय गथ'फ्रा गासै माय थांखो दाहाय जागोन बे मजबुत जागोन बावहाय मोनायाव केन्डेल सावलायगोन बर'दिननि नै दे फिला दोनथ' जानायसै नै वाव ओंखाम जानो हानाय हायो दा थाव जाबोदो नोंसोर मा फिथा होनोमोनलाय बेखौहाय थावनि सिथाव मोनजाजेनबानोसो खोन्थाद ओंखाम उखैनो हाया ओंखाम उखैनो हाला थारमाने दे दोनदो बोलो हो जाना इतना दूर क्यों आए हो थोड़ा पास आओ जल्दी खा के पजामा तो निकलो पजामा सिगां जाग्रोना लानि मा जागौमोनलाय केन्डेट नों मा जागोन केन्द्रेट मा जागोन नों आं मोनबा लांखागोन आर्मि दा आर्मि होनलाय आं आर्मि जागोन होनलाय नोंलाय बुंनो फोरोंलायनांगौ बेखौ दानिया सानै बिफा फिसा थैदों होननाया मावजिजों अबावहाय ए निसाना हाथायानो गैला माथो हाथाय गैयाबा मारै खुरखुरि जादों होनना इसा नाल सा लाबोबाय माथो साबा मोजां सा मोनलोंबाय इसा बेदेरसो नाङो बेबो अयथासार सा लोंनो हागौ बेबो गथ'आ लोंफैद' होनदो लोंहा ओंखाम जाखांबायो मालाथो फैनाय नो गुमै नालाय फैदावनाय हासि फैदोबा ज'नो आंखायनो फैया दिनैबा लेंदोंमोन आंखौ होननानै आबु अमा बेदर गोरान ओमफ्राय
मा बुङो मैसो बेदर लाबोदों ओमफ्राय दाउबो खोन्थाजोबथ'ला आरो बेगमा गारियाव माबा खेंगासिनो दङ ओइ बैखौ मोनसेखौ खेंब्रा औ बिदिसो औ बेगम नाजमिया खातुन ओमफ्राय दा उफाय गैया बर'दिन नालाय जानाय लोंनायफ्रा एकदम मुखुबखा गथ'फोरा मा खेला गेलेदों नायनो दे एसे ओइ बानायसो मा खेला बियो मा केन्देट देलाय दे नोंसोरखौ नायनि दे नोंसोरनि खेलायाव दे दा निसाना थानांगौ मा होननांगौ निसान केन्देटजों हाया केन्देट थिगैनो दं निम्रदा गैला केन्देटआ हामारगौथ'नो नों गेलेबाय थायो नामा बानायसो मा खेला होनो बेखौ बानायसो मा नों मा खेला होनो बेखौ अखमा निम्रद देलाय केन्देट मा होनोमोनलाय अखमा कन्ट्रेक्टा मा संगिता बिला मा होनोमोन देलाय निम्रद माब्रै बिनो मा होनोमोन देलाय दे जाबाय दे मा खेला गेलेयोथाय गथ'फोरा बानायसो नायनि दे दा हामारथ' केन्देटआ बाबा बिदि थानांगौ नामा जाखाखैना नोंनि बुंनो नै मालाय थिगैनो दे आरो खनसेबाव दे केन्देटआ गोगोमखालै केन्देट बानायसो केन्देटजों हाया ओइ बानायसो ओरैबाय बानायसो केन्देट ओइ केन्देट ओरैबाय सानैजों फै मोनसे खोथा सानैजों बानायसो बेनि नामा केन्देट ओरैबायदि मा खेला होनदोंमोन बानायसो हा अखमा कन्ट्रेक्टा ए मा खेला होनो बेखौ नोंसो स्कुलाव गेलेयो हो बानायसो स्कुलाव गेलेया ओमफ्राय नों बावहाय न'आवसो गेलेखायो हा मानसिफोरा गेलेया नों ओमफ्राय मा जायोमोनलाय नों पुलिस जायो दा ना आर्मिसो दा आच्छा नै बानायसो गेदेर बियो ओमफ्राय बियो नै बियो मुनिनि ओमफ्राय बियो नामा केन्देट दे नोंसोर दहाय गिजा हाबदों थाङाखै हो केन्देट नों गिजा थांनो थाङाखै थांखायो दा गिजायाव नोङो गुड बयलै नोङो मा बाबाया थाङा मानो बेखौ दा ने नोंलाय लोंखाया दा नोंसोरनि टिचार नामा मा नामलाय मास्टार नामा आयं सनिल ए आयं मा आयं सनिल ए गुड बयलै नोङो नोंखौ बुयोना बुया आयंआलाय बुयो लेखा रोङाबा मा लेखा रोङाला बुया लेखा रोङाबा बुयो आच्छा नों ओमफ्राय फुटबल गेलेनो हागोन ना हाया बानायसो गेलेनो हाया नों जोंनाव थांगोन ना थाङा आं लांनोसै दा नोंखौ थाङा आयं बुरियाबो नोंखौ लाङोनोथ' थाङा न'खौ नागारनो बादों आनै ओमफ्राय आलाय फिलाखौलाय आनै फिलाखौलाय नंगौ हा नंगौ आनै फिलाया नोंखौ लाखियानो नोंखौ दोननानै जोंनावसो हरोनो मिथिबाय थाङा ओमफ्राय आं हासुहैनोबा मा
하시대나. आं सुना होगोन ना आयं 하? होमबानोसो आं सुगोन ना नोंनि गस्ला लंपेन्टखौ अनो मिथिबाय थाङो बाबाजों खेला गेलेनोसै दा गेलेदो दा दे दयनिखौ अखमबा हा बल खेला गेलेना नों गेलेनो हाया नों बिराद गुड बयलै नों गुड बयलै मानसिया दे सादो दे गेलेदो दे खेला दानोसै नै एबार दे फुटबल होदो दे होदो फुटबला जायो दाना मानो गेलेया नों फुटबल गेलेया आं हरदो रा दे नै आंसो मोनमानो बा हामारथ' नोङो नों स्कुलाव गेलेयो हा नै नों बा बानायदो नोगोद गेले ओइ आयं ओरै फै बे सासे आरो आयं होलाय दे जोगान जोनांगौ दे आयु बा हामारोलै नोङो बानायसानो हामारलै गोराथारलै मानसियानिया बेसे गोबाव जाखो ओरै बै नों बेसे गोबाव जाखो खेला गेलेनाया खय बोसोर जाखो हा ए दे फट' होनांलाय बेनो एब्रावहाय निमरदनो ओइ केन्द्रेदनो नै दे आं लायनोसै मा नामलाय नोंना आं मोनबाय नै होला आं लायनोसै आंनिसो जोलाय एब्रावहाय ओरैबायदि रिल्सनि फाग्लि जादों मानसिफ्रा बिबोनांफोरा बे सासेयाथ' ओरैबायदि रिल्सखौ गय जानायखौसोलै रिल्स न'खौ एसे गोमहोलांसै दसे दलार जाबाय नालाय न'आवहाय रावबो गैया नालाय न'खौ एसे गोमहोलांसै थांफिननांगौ नालाय न'आवहाय मोखाङा माथो सिथर गोजासै नानेखा जादों सिनाबो नाने सिला सुदा नाने बेलेग सिनाय बिदि अमा बेदरा दरनैसो जाखो नोंलाय दरनै जानायखौ नोङो बे सासेयालाय गामला मोनसेसो जादों ना माथो गामलासो माने खुरैसो जादों ना माब्रैथो जाखो साइज गोनां नुलायदों माथो एब्राव हा एसे साफा नुलायथिदों एब्रावहाय बिबोनां हुआ बियो मालाबा बोरैबा जाद्लायथारो बियो रागाया दिनैनि फेमिलि ब्लगाना फेमिलि माने न'खराव ख्रिस्टमास जानो फैनायनि ब्लगखौ मा खालामसै दिनै अमा बेदर जाबाय दाउ ओमफ्रायथ' मैसो बेदरसो दा बर'दिन मैसोसो ओरैबायदि असाइसल' खोन्थासै दा दिनै ब्लगखौ बावहायनो बाय